lo जाबाय थादों आरोना लोगोफोर फुरा माने आंगाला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 ंगा
Pura gongsiarल' जाबाय थादों आरो ना नैबे अभार थायो बेयाव माबायदि नै दा बिराद गिदिर आरोना पुरा आपल'ड जाबाय थादों माबायदि ल'ड जायो नायबाय था लोगोफोरलाय आरोना बेयाव माने अरजों आरोना अरजों खामनानैसो लगायो माने हालखाथ्राजों माजों लगायना हरो बेयाव नै लगायनाय नै बेयाव आरोना नै आरो मेचिन जाहैबाय नै थिंखि हालखाथ्रा थिंखि दं ओमफ्राय मबाइल थिंखि दं मथा-मथि मोनथाम फेसिलिटि दं हालखाथ्राबो दं नै माने पाइप नै बिदि आरोना आरो गबा सोंलाय आरोना नै आङो दंबावबाय नै पुरा बाला अन्थाइजों लगायनानै हालखाथ्रा लगायनानै माने लामा फिस लामा बानायग्रा आरोना बे मेचिना बिदि नाजानांगौ जाहैबाय दा जों थांबा माने नाजावसिगोन आरोना आंबो नाजावना लांसिगोन गारि गंसे फुल जाबा नाजावना थांसिगोन नायलांबाय थादों लोगोफोर दायो आं मालखौ बहा गारिगोन आं खोन्थागासिनो दङ र' बारा गोजानाव नङा गुवाहाटि बक्क होननाय जायगायाव गारिगोन आरोना दायो आं ओंखारसिगोन जास्ट नायलांबाय थादों होमबा नायलांदों आरोना लोगोफोरनि लामाया माबायदि माने हाद्रि अभार जाखायो बे हाद्रि अभार जानायनि थाखायनो माने दै सारनो गोनां जायो आरोना जोंनि कम्पानिनि गारियानो 101 फैयोना हिसाब सारा माबायदि लामायाबो फिसासानो नै उफाय गैया नायलांबाय थादों होमबा लोगोफोर आं जायगासिम सहैनि जायगासिम आं खोन्थालांबाय थागोन ना नायलांबाय था होमबा ट्राफिक जाम जालायबाय आरोना नै मिर्जायाव पुरा बिराद जाम जाखायो नै सारियालि मिर्जा सारियालि बियो पुरा नै मिर्जा टाउना पुरा जामलै लोगोफोर दिनै होमबा नायलांबाय थादो लोगोफोर आं जायगासिम थांगासिनो दङ हेल' गाइस फाइना दायो माने नायदो आं खोन्थानोसै आरोना आं बहा गारफैदों मालखौ लामा गनायबाय थादों नालाय नायफैदो एबार आं दायो सहै बिदि फिस बानायदों आरोना नै बिदि फिस गोदान होदों ओमफ्राय नायलांबाय थादो आंना गारिया सफैबाय नै दासो ओमफ्राय सासे लोगोनि दङ होमबा नायलांबाय थादो लोगोफोर ना मा होनो ओइ नै हरै जोंहा खामानि सोलिगासिनो दङ ओइ नै ओइ बादखालाय फैदो लोगोफोर दा जोंहा खामानि सोलिगासिनो आरोना नै बिदि फिसफोरखौ बनायदों नै बनायदों आरोना 자. 에이, mana jana dik kamar selu sadar na nei. Orang uthai gasin nei. Mana biar lu khobon arna malko. Ada nei. Saya Alcatraz sarbat ada arna nei. Ada dong nei. Pura lain dong lot gari. Ba tentu mana video ko dah biar. Ang mana se kamar ni bismillah lagi pernah. Tentu jika ban dagum sing lai.